UPPL राजखान्थि हान्जायाव हाबनाय लोगो लोगोनो बिथां गर्जन मोसाहारिया बे समाव गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों। गर्जन मोसाहारि बिथाङा जाय बिथाङा बावैसो सान सिगाङाव UPPL राजखान्थि हान्जायाव हाबदों आरो UPPL राजखान्थि हान्जायाव हाबनानै बावखुंग्रि बियाबाव बे समाव बिसायख'थि फोसावदिङाव बिथाङा बाहागो लादों आरो बाहागो लानानै बे समाव धनेश्वर गयारीखौ गोख्रों बाथ्राजों सोंलु खालामदों जे बे समाव मुसलमान हारिनि थाखाय एबा माइनरिटिनि थाखाय बिथां धनेश्वर गयारीया मा मावदों सोंलु खालामदों। बिथां गर्जन मोसाहारि बिथाङा सोंलु खालामदों जे बिथां धनेश्वर गयारीया मुसलमान हारिनि थाखाय मा मावदों बे समाव मावदों होननानै बुङोब्ला बे समाव प्रमोद बर'आ मावदों, रनजित बसुमतारी एबा फेरेंगाया बे समाव मुसलमान हारिनि थाखाय खामानि मावदों। बिथांमोना ईदगाहनि थाखाय खामानि मावदों एबा हानि फोरमान बिलाइ होदों। बे समाव कबरस्ताननि थाखाय बिथांमोना हानि फोरमान बिलाइ होदों होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां गर्जन मोसाहारि बिथाङा बे समाव फिननाय होदों। बे समाव बिथां धनेश्वर गयारीनिसिम गोख्रों सोंलु खालामदों। बिथाङा मुसलमान हारिनि थाखाय मा मावदों? बिथाङा बे समाव स्कुटि लानानै गामसा गाननानै बिथाङा रायजो राजाफोरजों थायो, नाथाय बेजों बे ओनसोला बे बियाबा जौगासारगोन नामा होननानै सोंलु खालामदों। बिथां गर्जन मोसाहारि बिथाङा रायजो राजाफोरा एबा मुसलमान हारिफोरा जोबोदनो राजखान्थियारि बिथिङाव सांग्रां आरो बिथांमोना जोबोदनो मिथिगौ सोर बिथांमोननि थाखाय खामानि मावनानै होदों आरो सोर बायदि दैदेनगिरिफोरा बिथांमोननि थाखाय बे समाव खामानि मावदों बेखौ मोजाङैनो मिथिगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गर्जन मोसाहारि बिथाङा। आरो बे समाव मुसलमान हारिनि थाखाय धनेश्वर गयारीया मा मावदों, बिथाङा बे समाव रायजो राजाफोरनि थाखाय मा मावदों होननानै सोंलु खालामदों। बिथाङा बे समाव गामसा गाननानै स्कुटि लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव थाङो, नाथाय बेजों बे ओनसोलनि बे बियाबनि जौगासारनाय जागोन नामा होननानै सोंलु खालामदों। आरो बे समाव बिथां प्रमोद बर' आरो फेरेंगा एबा बे समाव रनजित बसुमतारी बिथाङा मुसलमान हारिफोरनि थाखाय जोबोदनो खामानि मावदों आरो जायखौ मुसलमान हारिनि सुबुंफोरानो जोबोदनो मिथिगौ। बिथांमोननि थाखाय बिथां रनजित बसुमतारी बिथाङा ईदगाहनि थाखाय बिथाङा हा फोरमान बिलाइ होदों, कबरस्ताननि थाखाय बे समाव हा फोरमान बिलाइ होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गर्जन मोसाहारि बिथाङा। মাইনৰিটিৰ কাৰণে গয়াৰী ডাঙৰে কি কৰিছে একোটো কৰা নাই। কিবা যদি কৰিছে UPPL কৰিছে, কিবা যদি কৰিছে ফেৰেংগা ওৰূপে ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰে কৰিছে। হাজাৰ হাজাৰ মাইনৰিটিসকলৰ মছজিদৰ মাটিৰ পাট্টা দিছে, ঈদগাহৰ মাটিৰ পাট্টা দিছে, কবৰস্থানৰ মাটিৰ পাট্টা দিছে। গয়াৰী কেতিয়াবা দিছে নেকি? এই গতিকে মাইনৰিটিসকল তেখেতক কিয় ভোট দিব? মাইনৰিটিসকলটো চবচে চতুৰ বুজিব পৰা চালাক মানুহবিলাক। তেখেত এনেতো আনপঢ়িলেও এইবিলাক ৰাজনীতিৰ কথাটো চবচে আগত মাইনৰিটিবিলাক জানে। সেই গতিকে গয়াৰী ডাঙৰীয়াক দি বা ওই গামোচা পিন্ধি পেলাই দৈনিক স্কুটি চালে দেশ উন্নতি হ'ব নাকি? নহয় না, তাহলে থাকিও দিব। ওইটা ভুল ধাৰণা। গয়াৰী ডাঙৰে একচুৱেলি সাৰেণ্ডাৰহে কৰিব লাগে। যি হৈছে ফেৰেংগা ডাঙৰে আপুনি জিকি যা ভাল কাম কৰক বুলি। মাইনৰিটিৰ কাৰণে গয়াৰী ডাঙৰে কি কৰিছে একোটো কৰা নাই। কিবা যদি কৰিছে UPPL কৰিছে, কিবা যদি কৰিছে ফেৰেংগা ওৰূপে ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰে কৰিছে। হাজাৰ হাজাৰ মাইনৰিটিসকলৰ মছজিদৰ মাটিৰ পাট্টা দিছে, ঈদগাহৰ মাটিৰ পাট্টা দিছে, কবৰস্থানৰ মাটিৰ পাট্টা দিছে। গয়াৰী কেতিয়াবা দিছে নেকি? এই গতিকে মাইনৰিটিসকল তেখেতক কিয় ভোট দিব? মাইনৰিটিসকলটো চবচে চতুৰ বুজিব পৰা চালাক মানুহবিলাক। তেখেত এনেতো আনপঢ়িলেও এইবিলাক ৰাজনীতিৰ কথাটো চবচে আগত মাইনৰিটিবিলাক জানে। সেই গতিকে গয়াৰী ডাঙৰীয়াক দি বা ওই গামোচা পিন্ধি পেলাই দৈনিক স্কুটি চালে দেশ উন্নতি হ'ব নাকি? নহয় না, তাহলে থাকিও দিব। ওইটা ভুল ধাৰণা। গয়াৰী ডাঙৰে একচুৱেলি সাৰেণ্ডাৰহে কৰিব লাগে। যি হৈছে ফেৰেংগা ডাঙৰে আপুনি জিকি যা ভাল কাম কৰক বুলি।